नमिनेसनखौ गथायबाय मा बुंगोन माबादि मोनदों थारैनो दिनै UPPLनि केन्डिडेट हिसाबै 9 नं बनगाव समस्तियाव आं दिनै नमिनेसनखौ आं गथायबाय खोब मोजां मोनदों दिनै जोंहा जोंनि हान्जानिफ्राय जोंनिनो दिनैनि मुरबी एबा प्रेसिडेन्ट प्रमद बर' सार आरो लोगोसे जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि जेसेबां दैदेनगिरि दङ आंखौ दिनै बनगाव समस्तियावहाय UPPLनि सासे बिजाथि हिसाबै फसंदों आरो दिनैहाय नमिनेसन फाइल आं गथायबाय आरो आसा खालामदों जोंहा दिनैहाय जोंनि समस्तिनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा खोब माने गोजोननाय मोन्दों आरो दिनैनि बे नमिनेसन फाइल खालामनाय समावबो फैदों नाथाय हाजार हाजार जोंनि आंनि सापर्टारफ्रा फैगौमोन नाथाय बेवहाय माखासे खारननि थाखाय जोङो बारा लाबोनाय जायाखै अब्लाबो जेरैबायदि ग्राउन्ड लेभेलावहाय नुदों माने मोनसे प्रमद बर' सारनि सान्थि लाबोनो हानाय लोगोसे बे 5 बोसोरावहाय जेरैबायदि मोनसे डेभेलपमेन्टनि खामानि मावदों बेखौ नुनानै जोंनि बनगाव समस्तिनि जेसेबां रायजो राजा दङ खोब मोनसे गोजोननाय फैदों आरो मोनसे प्रमद बर'खौ आरोबाव माने BTCनि गार्जेन हिसाबै लुबैयो आरो लुबैनाय हिसाबै दिनैहाय बनगाव समस्तियाव आं दिनै बुंनो हायो जे आङो देरहागोना रोखा आरो आं जेसेबांनि गिदिंदों डोर टु डोर गामि गामि आं माने थांनानै नुदों फ्राय जोंनि रायजो राजाफ्रा जोंनि प्रमद बर' सारखौ लुबैयो आरो प्रमद बर' सारनि मोखांखौ नायनानै आंनो भट होगोन होननानै आङो 100% माने बुंनो हायो BJP आरो BPपा नोंथांनि थाखाय फेक्टर नङा होननानै बुंनो सानो नामा ग्राउन्डनि जिथु पिक्सार बे पिक्सारखौ नायोबा आङो दिनै रोखा बुंनो हायो BJP आरो BPपा खुनु फेक्टर नङा आरो दिनैहाय BPFनिफ्राय टिकेट मोनजानो लुबैनाय माखासे एसपारेन्ट दंमोन नाथाय सासे मोनबाय सोरबाबा मोनाखिसै आरो बिसोरनि गेजेराव एसे इन्टारनेलि माखासे प्रब्लेम जादों आरो बे प्रब्लेम जानायखौ जोङो खोनादों आरो मोनसे लजिकेल खोथा जोंनि बर' सुबुंफ्रा बेवहाय माने BJPनि फारसे बारा बहुत BJP एबा कंग्रेस नेशनेल पार्टिनि सायाव बारा फोथायनाय थाया खारन जोंहा दा हारिखौ दानायनि बा समाजखौ बे दानायनि मोनसे जुजिनाय बेखौ नायनानै जोंनि बर' सुबुंफ्रा माने नेशनेल पार्टियाव भट होआ बेवहाय राजीब ब्रह्मआ BJPनि केन्डिडेट जादों आङो बिथांखौ बेक्तिगत हिसाबै आं जेबो आक्रमण खालामा नाथाय नेशनेल आरो रिजनेल पार्टि बेवहाय माबानानै नायोबा कम्पेयार खालामनानै नायोबा जोंनि बर'फ्रा नेशनेल पार्टिनि सायाव बारा फोथायनाय गैया आरो बेखायनो BJPखौ आं फेक्टर दं होननानै साना थेंक इउ सार